सराइबिलनि बस्कावआव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशना सेथि बोसोरसालिया जथुम खुंफुंगोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बस्कावनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि थाखाय क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशननि बानजायनायाव नभेम्बर दाननि 26 आरो 27 खालारखालि सेथि एनुवेल कनफारेन्स खुंफुंनो थांगासिनो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै डक्टर फुकन बर'आ बाहागो लाफैगोन होननानै बुंथिदों क'क्राझार जिल्लानि एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशननि आफादगिरि राजा तिलक ब्रह्मआ। बेजों लोगोसेनो ओनसोलनि गासैबो मेलेमजिबि आरो सरासनस्रा सुबुंफोरखौबो हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेरगोनां खालामफैनो थाखाय खावलायहरदों बानजाय आफादा। दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। सिगाङावनो आङो रायजो राजाफोरखौ गोजोननाय लाहरबाय, खावलायहरबाय आरो मिडिया बिथांमोनखौबो खुलुमनाय जाबाय। दा नोंथांमोनखौ लेंहरनाय हिसाबा मानो लेंहरदों, जोंनिनो गेदेर गोलाव डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टआनो बेखौ बुंफोरना होसिगोन। दा बिथाङा बुंदोंसै आरो रायजो राजाफ्राबो मोजाङै खोनासंनानै लादो आरो सोरबाफोर मिथिदोंब्ला गुबुनफोरनोबो खोन्थाना होदो। बेखायनो आं खावलायहरबाय रायजो राजाफोरखौबो। दा बिथां डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टआ बुंदोंसै। दिनै बे गोथार फुंबिलियाव बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि बिथांमोननो जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशन डिस्ट्रिक्ट कमिटि क'क्राझारनिफ्राय नोंथांमोननो नैबे खौरांखौ फोरमायनो मोननानै आं जोबोद गोजोनदों। दिनै जोङो बे सराइबिल जायगायाव जोङो मानो कनभेनसन बा कनफारेन्स खुंनो गोनां जादों बिनि आसल उद्देश्यखौ आङो फोरमायनो सानदों। जोंनि भलन्टियार फर्सआ 1987 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादजों दानानै होजानाय मोनसे आफाद जोंहा दङमोन। बे आफादनि उद्देश्यआनो जाहैबाय आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मुङै बे आफादखौ सोरजिनाय जादोंमोन। भलन्टियार होननानै बुङोबा बेंथिंग्रा, नायथिंग्रा आरो मोजां उद्देश्यजों आवगायलांनो थाखाय दैदेनग्रा मोनसे आफादमोन। नाथाय जोंनि बे भलन्टियार फर्सआ सिगां 1993 मायथाइयाव DEC-खौ जोङो सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंनि भलन्टियार फर्सआ सारेन्डार जानो गोनां जादों माखासे माने गोबां भलन्टियारफ्रा जोंहा आद्रा जानानै थालांदों। बिनि उनावनो बे BEC-आ मोजां धरननि हाबाफारियाव दावगानो हायैयाव लासैनो जेबो हाबाफारि मावफुंनो हायैयाव जोंहा माखासे जोंनि सानसुमैफ्रा जोंनि भलन्टियार्सफोरनिफ्रायनो BLC मुङै मोनसे सोमावसारारि आफाद दाफुंनानै लानाय जादों आरो BLC-नि दारैनो 2003 मायथाइयाव BTC सुक्ति खालामनाय जायो। BTC-नि उनाव नै दायो BTR सुक्ति खालामनाय जाबाय। बावहायबो जोङो मोनथाम सुक्तिनि गेजेराव जाय बिथांमोनहा मुंख्लं जालांदों, जाय बिथांमोनहा नोरजिया जानानै थालांदों, बर' हारिनि गेजेराव गोबां जाय न' बां बुख्रेब जादों, बिथांमोनहा दिनै मा खारननि थाखाय बेफोरबादि अलखदाव गोग्लैनांदोंमोन बिनि हाबाफारियाव जों जाफुंसारनाय नुयैयाव जोंनि बे गोदोसोनानै थानाय भलन्टियार फर्सआ मोनसे गाबखांनाय फैदों आरो बे गाबखांनाय असिलाखौ लानानैनो जोङो गोदानै मोनसे बै 1987 मायथाइयाव भलन्टियार फर्स मुंनि थाबोनाय वार्कारफोरखौ जों दिनै रिभाइभ खालामफिनदों। बे रिभाइभ खालामनाया जाहैबाय जोङो थांनाय 2022 मायथाइनि
2022 मायथाइनि 11 सेप्तेम्बराव सेरफांगुरियाव अल सिटिजेनशिप फराम मुंनि बै नब्लाङाव जोङो जयै गासिबो जिल्लानि सिङाव थानाय गोजाम वार्कारफोरखौ लानानै जोङो दाफुंनानै लानाय जादों डिस्ट्रिक्ट आफादखौ। दा बियो फैयै फैयै बोसोरसे बारबाय। दा बे आफादखौ जोङो बोसोरसे सालायदोंब्लाबो एडक हिसाबैसो जोङो सालायनो गोनां जादोंमोन। बियो फुल फ्लेजेड जायाखैमोन। बे खार'नावनो दिनै जोङो नैबे सराइबिल जमदुवार जायगायाव साननैनि हाबाफारि लानानै जोङो कनफारेन्स खुंनो लाहार फाहार थांगासिनो दङ। आरो दिनै बे लाहार फाहारावनो जोङो दिनै नैबे मानगोनां जोंनिनो सिगांसिन बर' आइजोफोरनि गेजेराव मुंख्लं जानाय गायदे हेलेनानि मुंख्लं खाम्फायाव दिनै बे प्रेस रिलिजनि गेजेरजों आङो रायजो राजाफोरनो फोरमायथिनो नागिरदों। 26 आरो 27 बे साननैनि हाबाफारियाव जोङो नभेम्बर दाननि 2023 बावहायनो जोङो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। अल क'क्राझार आन्चलिक कमिटिफोरखौ लानानै जोंनि क'क्राझार जिल्लायाव गासै 17टा आन्चलिक जाबाय। 17टा आन्चलिकफोरनि सोद्रोमा आरो बे जायगानिनो जोंनि गसाइगाव, पर इउनियन, जमदुवार, कसुगाव बिथांमोनहा मैखोमै बाहागो लागोन होननानै जोङो आसा खालामो। फैगौ 26 आरो 27 नभेम्बराव जानो गोनां प्रग्रामाव गाहाय आलासि महरै सोर नुजाथिफैगोन? गाहाय आलासिया जाहैबाय जोंहा जोंनिनो सिगां चेयारमेन सिगांसिन डक्टर फुकन बर' बिथाङा गुवाहाटीनि। बिथाङानो बे जोंनि भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनखौ बिथाङा दैदेनबोजेनदों आरो बिथांखौनो जोङो गाहाय आलासि महरै लिंहरनाय जादों। बिथाङा कनसेन्टबो हरबाय, बिथाङा नुजाफैगोन। बिनि उनाव प्रग्रामनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ नोंथांमोना मा खावलायनो सानो? प्रग्रामनि गेजेरजों जों खावलायनो साननाया जाहैबाय दिनै जोंनि आद्रा थानाय सिमां एक्स भलन्टियार्सआ मा सिमां दङ। बे सिमाङानो जाहैबाय दिनै सिन हिसाबै दिनै जों जे जायगायाव जिरायनानै दं बा गसंनानै बाथ्रा बुंगासिनो दं बे जाहैबाय मानाव गेदेर गायदे हेलेनानि मुंख्लं खाम्फा। बे मुंख्लं खाम्फाल' नङा, जोङो दिनै मोनफ्रोमबो आन्चलिक, मोनफ्रोमबो दख'रा, मोनफ्रोमबो जिल्लायावनो बेफोरबादि फसंनानै दोननाय जोङो मुंख्लं खाम्फा नुबोनाय जायो। बे मुंख्लं खाम्फाफ्रा दिनै फोसाबनाय गैला, दिनै माने साब सिखोन गैला। दिनै बिथांमोना दाउखा सिला खिदला जानाय मोनफा मोनफा मुंख्लं खाम्फा जानानै थाबोबाय। बिथांमोननि उद्देश्यआ मामोन? बिथांमोना मानो जिउ गारनो गोनां जायामोन? बिथांमोना निस्सय माबा मोनसे आसा दंमोन। बेनो जाहैबाय बर'आ मोनसे थामोनथा गावनि गाव रायजो नांगौ होननायनि बिमानाव बिथांमोना बारसोमाखैबाबो खाफालनि खोथायाव बा रायजो राजायानो बयबो भलन्टियार हिसाबै दिनै बिथांमोना पुलिसनि आखायाव बा सोरबा सुथुरनि आखायाव जिउ गोमानानै थांदों। बिसोरनि उद्देश्यआनो जादोंमोन माबा मोनसे गाव थाग्रा जायगा नांगौ होननाय बे सोमावसारनायाव बावसोमनांनाय साफा साफा मुंख्लंफोर। बड'लेण्ड सोमावसारनायाव बेसेबां गोबां जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि जिउ गारनानैहाय गारलांदोंमोन। दा बिसोरनि थंफोरखौ नोंथांमोना लेथ्रा नुदों होननानै बुंदों। दा बे लेथ्रा नुनायनि सायाव नोंथांमोना मा थांखि लादों? थांखि लानाया जेब्ला बिथांमोननि जिउ जोबनाय बा जिउ गोमानाय दिन सान फैयो बेफोरखौ दख'रा आफादफ्रा फोसाबो। जों बुंनो थाङाखै गासिबो लेथ्रा जोब होननानै, जोङो दिनै नैबे बाथ्रायाव बुंनो गोनां जादों। माने बिथांमोनखौ जायगायावल' गसंनानै दोननानै फसंनानै दोननानै जों बिथांमोननि साननाय हुनाय बिथांमोननि सिन्था धाराखौ जों बावगारलांनो नागिरनायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो आङो हाग्राबारि जानानै थादों होननानै बुंनायनि खार'ना बेनो। माने सम आरो बोथोर लानानै दख'रायाव थानाय आन्चलिकआव थानाय बेफोर मुंख्लं खाम्फाफोरखौ बै अक्ट'फ्राव फोसाबनानै बिथांमोननि बिबार बावनायखौ आं नुबोदों आरो दा बिथांमोननि साननायखौसो जों बावगारलांनो नागिरदों। बे जिनिसाव आं बे खोथाखौ बुंनाय जादों। नोंथांमोननि भलन्टियार फर्सनिफ्राय माबा मोनसे थांखि लादों नामा फोसाबनो थाखाय? फोसाबनायखौ जों थाङाखै, बिथांमोननि साननायखौ जाफुंहोनायाव जोङो आगयनो सिन्था खालामदों। आगयनांगौब्ला जोंनि बर' हारिया खौसे जानांगोन, इउनाइट जानांगोन। जाय जेखि राजनितिक हान्जायाव थाया मानो जोंनि बर' रायजो राजाफ्रा
BPFआनो जा UPPLआनो जा BJPआनो जा कंग्रेसआनो जा जोङो जोंनि सिन्थाधाराया जे राजनितिकआव थाया मानो जोंनो जे आलादा रायजो नांगौ बे जिनिसा सिन्थाधाराया जोंना एकता जानांगोन इउनाइट जानांगोन जों इउनाइट जाजानो लुबैयो जाहाथे गावजों गाव मुं सोलायनायफोरखौ बाद होनानै बा गावजों गाव रायखोमालायनायखौ बाद होनानै जोङो जाहाथे एखे सिन्थाधाराजों आवगायलांनो हायो बे सिन्थाधाराया जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि सान्थौ। आङो आरसिनि चेयारमेन आं जानानै रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायहरो जाहाथे जोंनि नैबे फैगौ नभेम्बर दाननि 26-27 खालार खालि जोङो मोनसे जोंनि भलान्टियार फर्सआ मोनसे जुथुमगोन बे जुथुमनायावहाय जाहाथे रायजो राजाफ्रा जोंखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो बेखौनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरबाय आरो जोंना डिस्ट्रिक्ट भलान्टियार फर्सनि चेयारमेना बुंलांबाय जे बिथाङा मोजांखौनो खावलायहरदों रायजो राजाफोरखौ आरो गोबांथार ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बुंहरदों जाहाथे जोंनि नैबे थैनानै थांनाय मुंख्लं जालांनाय जोंनि बर'फोरनि थाखाय थै होनाय जोंनि बर'फोरनि थाखाय जिउ जोबनाय बिथांमोनखौ जाहाथे गोसोखाङो आरो बेफोर गासिबो जोंनि बर' जारिमिनावहाय जाहाथे बे जोंनाव जारिमिनाव लिरनानै दोनजायो बेखौनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों रायथाइगिरिफोरखौबो आं बुंहरदों जाहाथे बिथांमोनहा बिथांमोननि जारिमिनखौ लिरनानै रोखा लिरनानै बिजाबाव दोनो। बे 26-27 नभेम्बर खालि जोङो जुथुमनाय बे जोंनि भलान्टियार फर्सनि जुथुमनाय माबाखौ जोङो जुमदुवार सराइबिल बसगाव फिल्ड फोथारावहाय जोङो गोगोमै लानाय जादों आरो बे गोगोम जुथुमा जागोनाव जोंहा गिदिर गिदिर मानसिफोरा बुजिना गोरोंफोरा जेरावहाय जोंनि बर' सानसुमाफोर बिसोर बिथांमोनखौ जों लिंहरनाय जादों बेवहाय रायजो राजाफोरा जोंनि बे गुवार फोथाराव जाहाथे लैहोर फैनानै जोंखौ मोजां मोनफैयो हेफाजाब होफैयो बेखौनो जोङो खावलायनाय जादों। फैगौ 26-27 खालि जोङो 27 नभेम्बराव जोङो पाब्लिक अपिनियन लानाय जागोन बे पाब्लिक अपिनियनावहाय नोंथांमोनहा 12 बाजिसिमाव फैनानै हेफाजाब होफैयो बेखौनो आं खावलायहरबाय रायजो राजाफोरनाव।